खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदियै। बाक्सा जिल्लानि खुमरिघाटा बागानजुलि 2 नं सिमलागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरा हाजोनिफ्राय गबोनाय जिब जुनारनि खि हासुदैखौ दैखौसो लोंनांगौ गोनां जादों। सरनाय गैयालासे फोसाबनाय गैयालासेनो दैखौ लोंनांगौ गोनां जादों। बेखायनो बिटिसि सरकारखौ खावलायदों जायगानि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मानो होनबा बेवहाय मोनसे दैनि बेबस्था खालायनांगौ। बिटिसि सरकारखौ गोख्रों खावलायदों। मानो होनबा दैया जाहैबाय मोनसे गोनांथार मुवा। दै नङाबा थांनानै थानो हाया। मानो होनबा बे मैला दैखौ लोंनांगौ गोनां जादों। बेखौ रैखाथि गोनां दैखौ लोंनो थाखाय आसाम सरकारनिसिम राहा लागोनखौ आसा खालामनानै नारसिन हरनाय जाहैदों बिथांमोना। बिहारनि सीतामाढ़ी जिल्लायाव जौनि बेफार खालायनायाव सासे पुलिसआ गुलि गावनायाव सासे चौकिदारनाव गुलि नांदों आरो बेखौ दा हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय होननानै खौरांआव मिथिनो मोननाय जाहैदों। मध्य प्रदेशनि सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ कर'ना भेक्सिन लानानै बिथाङा रुंसारि जादों। दा गेस सिलिन्डारनि बेसेना आरो बारायबावबाय। 25 रां बारायनानै होबावबाय। सिगाङाव 25 रां बारायदोंमोन आरो दाख्लै बावैसो 50 रां बारायदोंमोन आरो दा 25 रां बारायनानै होबावबाय। गासै बे दानावनो 100 रां बारायनानै होबाय गेस सिलिन्डारनि बेसेनखौ। गासै 100 रां बारायनानै होनाय जाहैबाय बे मासाव एबा बे दानाव। सिगाङाव आसाम पुलिसनि पेपार लिक खालायनाय माखासे मानसिफ्रा हमजादोंमोन आरो बेखौ दा सानै मानसिया लिक खालायनानै पेपारखौ लिक खालायनानै सानै हमजाबावबाय। बिथांमोननि मुङानो जाहैबाय अमित आरो दिबजित सालय। बिथांमोनखौ हमनो मोननानै पुलिसनि आखायाव हरदा साननैनि थाखाय। पुरानि गुदामाव मोनसे मन्दिर। बेयो बुहुमनि मादावनो देरसिन मन्दिर। बेवहाय भारत हादरनि नखर मन्थ्रिया बेवहाय बाहागो लायो आरो बेखौ आसामखौ बाखनायनानै बुङो जे आसामाव मोनसे बिग्रायारि हाथियार लानानै सिगाङाव बिग्रायोमोन। दा नाथाय हारि दानायनि जौगानायनि खामानि मावनानैसो मिथिनो मोनो। हारि दानायनि थाखाय जौगानायनि खामानि मावो होननानै मिथिनो मोनो आरो बेखौ अमित शाह बिथाङा बाखनायो। आसाम हादरा मोनसे हादरसा बायदियै खामानि मावलाङो जाहाथे जौगानायनि खामानि मावो बेखौनो आसा खालामो।